हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसआव बरायबाय लोगोफोर जोंहा साख्रि ओंखारना फैदों गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा इडुकेशनल क्वालिफिकेशन जानांगोन बेनि गासैबो डिटेल्सखौ आं बे भिडिअनि गेजेरजों होनो सानदों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलायबानो जाबाय आरो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो सानफ्रोमबो जबनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो लोगोफोर जोंहा बे साख्रिया आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननिफ्राय फैदों जोंहा दा बेखौ पस्टनि नामा जेनेबा जोंहा नेम अफ द पस्ट साख्रिनि नामखौ बे मेनसन खालामखादों जेरै मटर भेहिकल इन्सपेक्टर आन्डार द कमिसनारेट अफ ट्रेन्सपर्ट आसाम आन्डार ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बे साख्रिया फैदों जोंहा नेम अफ द पस्टनि नामा जाहैबाय मटर भेहिकल इन्सपेक्टरनो जोंहा लोगोफोर बे एडभार्टाइजमेन्टआ 13 अक्ट'बराव ओंखारना फैदोंमोन थांनाय सानखालिसो ओंखारना फैदोंमोन बेयो मैया ओंखारना फैदोंमोन एडभार्टाइजमेन्टआ ओमफ्राय बेहाय जोंहा नाम्बार अफ भेकेन्सिखौबो मेनसन खालामनाय दंखायो जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 26 जन साख्रियाव मानसिखौ लानाय जागोन बे मटर भेहिकल इन्सपेक्टरनि थाखाय आरो बेहाय बे साख्रिखौ जेनेबा मटर भेहिकल इन्सपेक्टर साख्रिखौनो आरो केटेगरि वाइज रानबावदों जेरै बे होनाय दङ एसटी फोरनि थाखाय खैजन दङ एससी फोरनि थाखाय खैजन होनाय दं बे गासैबो मेनसन खालामनाय दङ आन्डार रिजार्भफोरनि थाखाय खैजन दं बे गासैबो बेहाय होनाय दङ नोंथांमोना नायनो हागोन बे अफिसियेल नटिफिकेशननि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना चेक खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंहा पे स्केल सेलारिखौबो मेनसन खालामनाय दङ नोंथांमोना 22,000 निफ्राय 97,000 सिम सेलारिखौ मोननो हागोननो पार मास मोनसेयाव बेहाय आरो एलिजिबिलिटि क्राइटेरिया जाबाय जोंहा नोंथांमोना पार्मानेन्ट आसामनि सिङाव थानाय जाथारनांगोन केन्डिडेटआ बेनिफ्राय नोंथांमोननियाव PRC issued आसाम फर एडुकेशनल पार्पस नोंथांमोननियाव मोनसे PRC थानांगोन जुदि नोंथांमोननियाव PRC गैयाबा मोनसे valid registration employment exchange registration certificate थानांगोन नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय PRC नङाबा नोंथांमोननियाव employment exchange certificate थानो नांथारगोन जायखिजाया मोनसे थाबानो जाबाय बेनिफ्राय आरो बे एडुकेशनल क्वालिफिकेशना मा जानांगोन एबा फरायनाया मा जानांगोन नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया बे जानांगोन लोगोफोर हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगोन बेजों लोगोसे नोंथांमोननियाव 3 इयार्सनि मोनसे डिप्ल'मा थानांगोन अट'मबाइलाव जुदि नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबाय आरो बेजों लोगोसे 3 इयार्सनि डिप्ल'मा दङ अट'मबाइलाव अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोननियाव अट'मबाइलाव डिप्ल'मा गैयाबाबो मेकानिकेल इन्जिनियारिं लादों नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानायनि उनाव मेकानिकेल इन्जिनियारिं दङबा अब्ला नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास आरो बेजों लोगोसे 3 इयार्सनि डिप्ल'मा थानांगोन अट'मबाइलाव आरो अट'मबाइलाव जुदि नोंथाङा डिप्ल'मा गैयाबा अब्ला नोंथाङा मेकानिकेल इन्जिनियारिंआवबो दङबा अब्ला नोंथाङा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय जोंहा एजनि लिमिटखौबो होनाय दङ बैसोआ जोंहा 21 इयार्स जाथारनाय जानांगोन बेनिफ्राय 21 इयार्सनिफ्राय 38 इयार्सनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन आरो बेहाय मा डकुमेन्ट्स नांगोन बेहाय होनाय दङ नोंथांमोना नायनो हागोन फिजिकेल फिटनेस टेस्टआ मा जागोन बे गासैबो मेनसन खालामनाय दङ फिजिकेल नोंनि देहाया माबायदि जानांगोन बेखौबो मेनसन खालामनाय दङ जोंहा लोगोफोर अनलाइन एप्लाइआ जोंहा 14 अक्ट'बरनिफ्राय सोलिगोन 14 अक्ट'बरा जोंहा दिनैनिफ्राय बे अनलाइन एप्लाइआ सोलिबाय दा बे दिनैनिफ्राय सोलिनानै जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइ अनलाइननिया 9 नभेम्बराव जोबहैगोन नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा दिनैनिफ्राय एप्लाइ खालामनो हासिगोन लास्ट डेटआ जाहैबाय 9 नभेम्बर जोंहा बेहाय आरो एप्लिकेसन फिस लानाय जादों बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों एप्लिकेसन फिसआ जेनेरेल EWS बिथांमोननि थाखाय 250 रुपिस लानाय जादों अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय जोंहा गासै टटेल एमाउन्टआ जाहैनो बेहाय टेक्स माबा लादों नालाय प्रसेसिं फि टेक्स एमाउन्ट बेजों प्रसेसिं फि लादों गासै जोंहा टटेल एमाउन्टआ 285.40 नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन अनलाइनै ओमफ्राय जायफोर बिथांमोना SC SC OBC MOBS बिथांमोना बिलं खालामो बिथांमोना 150 रुपिस होनो नांगोन ओमफ्राय गासै फिस लानानै जेनेबा टेक्स बायदिसिनाजों गासै टटेला जोंहा जाहैनो 185.40 नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन अनलाइनै दा जोंहा बेहाय माखासे आरो डिसेबिलिटि होनाय दङ पार्सननि डिसेबिलिटि दङबा मा जानांगोन बेखौ मेनसन खालामनाय दङ नोंथांमोना नायनो हागोन हाउ टु एप्लाइ बेहाय माबोरै एप्लाइ खालामनो हागोन बेहाय खोन्थानाय दङ एप्लाइखौ नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन एप्लाइ अनलाइन खालामनो थाखाय नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं होनानै दोनखादों लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय
बे गासिबो होनाय दङ डकुमेन्ट्सनि साइजफ्रा मा जानांगोन बेखौबो होनाय दंजोबो ने 200 KB जानांगोननो जेपिजि फाइल जानांगोननो जेपिजि नङाबा PDF जायखिजाया मोनसे फाइल जानांगोननो नोंथांमोना गासिबो माने डकुमेन्ट्सखौ 200 KBनि बारा जाहोनो मोन आरो 200 KBनि गाहायनि जाजोबनांगोन गासिबो डकुमेन्ट्सआ आपल'ड खालामनो थाखाय बे आरो नोंथांमोना माखासे डकुमेन्ट्स होनांगोन जेरै पासपोर्ट साइज फट'ग्राफ होनांगोन ओमफ्राय नोंनि सिगनेचारखौ होनांगोन गासिबो साइजआ जोंहा मेक्सिमामा 200 KBनि बारा होना नोंथांमोना गासिबो साइजखौ बिनिफ्राय आरो बेहाय गासिबो होनाय दङ जेरै साबमिट खालामनायनि सिगां नोंथांमोना मोजाङै गासिबो डिटेल्सफोरखौ नायबिजिरनांगौ आरो फाइनाल साबमिट खालामखांनायनि उनाव आरो नोंथाङा माने एडिट खालामफिननो हानाय नङानो बेबायदिनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा मोजाङै बे नटिफिकेसनखौ मोजां नायबानो जाबाय बे गासिबो मेनसन खालामनाय दङ माबोरै नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनांगौ आं नोंथांमोननो एप्लाइ अनलाइन लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों लोगोफोर आरो नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन बेहाय गासिबो मेनसन खालामनाय दङ लोगोफोर जोंहा अनलाइन एप्लाइआ 10 AM निफ्राय सोलिगोन लोगोफोर 10 AM निफ्राय दाहाय दिनै 10 AM निफ्राय सोलिसिगोन दिनैनिफ्राय जागायसिगोन आरो अनलाइन एप्लाइ बिनिमोन लोगोफोर नोंथांमोना आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरबाय जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामनो एलिजिबोलबा एबा एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो अननानै भिडिअखौ शेयार खालामलाय चेनेलाव गोदान भिडिअखौ अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों लोगोफोर